रायमना माहारियारि हाग्रायाव अर खामदों। थांनाय 15 मार्चनिफ्रायनो अरा खामबाय थादों होनना हाग्रा बिफाना सन्देह खालामदों। कसुगाव हाग्रा खोन्दोनि सेन्ट्रेल रेन्ज आरो सानपान रेन्ज ओनसोलाव बे अर खामनाय जाथाया जादों। अरा गोदान गोदान ओनसोलाव गोसारलांबाय थानाया हाग्रा बिफानखौ जिंगायाव खोख्लैदों। हाग्रा बिफाननि मावथिफोरा अरखौ खोमोरनो नाजादोंब्लाबो दासिमबो खोमोरनो हायाखै। कसुगाव हाग्रा खोन्दोनि मावख'गिरि भानु सिन्हाया गावनो नुजाथिनानै अरखौ खोमोरनो नाजादोंब्लाबो नाथाय अरखौ खोमोरनो हायाखै। अरा गुबुन गुबुन ओनसोलाव गोसारदों। आथिखालाव अर खामनाया एसे खमायदोंब्लाबो नाथाय जायखिजाया समाव गिख्रंथाव महर लानो हागौ। मिथिंगायारि जाहोनाव एबा सिखाव दंफां फालांगिरिफोरा अर सावना होनायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफाना। গছটো বচাব পাৰা নাই, গছত লাগি যাব। এইটোতো গছটোৱে কিমান তহঁতে মৰম কৰিব গম পাইছ নাই? তলৰ পৰা সেইটো হৈ গ'ল, গছ যাব বাচি গ'ল ন। যা হেল্প করো রবটা। হয়ে গেল আমি দেখিলো। হৈ যাব এইখিনিতে নাই তো। এইটো নুমাই এই সৰু টুকুৰাত সেইফালে নালাগে, সিফালে নিজে নিজে হৈ যাব। সেইটো কৰি দিওঁ। এইফালে এতিয়া নিজে নিজে শেষ হ'ব, বন্ধ হৈ যাব ইয়াতে। শেষে নহয়, এইফালে থাকিল। অলপ কমিলে সৰুটো মাছ। হেল্ল' চাবাগাৰ গছত লাগি যাব। গছটো হেৰি কৰ, গছটো সেইটো চাইড চাফা কৰি দে। গছৰ চাইডটো চাফা। সেইটোতো গছটো বচাব পাৰা নাই, গছত লাগি যাব। এইটোতো গছটোৱে কিমান তহঁতে মৰম কৰিব গম পাইছ নাই? তলৰ পৰা সেইটো হৈ গ'ল, গছ যাব বাচি গ'ল ন।
नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो सोलिफु फोरोंसालि बलामगुरि काराटे एकाडेमियाव। रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157, बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 9678041226, बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।